गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बे बाराव बैसागोआव बावखुंग्रि हाजोआव क'क्राझारनिफ्राय लानानै बावखुंग्रि हाजोसिम रक राइडारजों। बेनिफ्राय आङो फंनैसो बाथ्रा सोंनि, आं मोनथिनो लुबैदों, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर प्लिज अननानै बावखुंग्रि हाजोनि बागै फंनैसो। बेनिफ्राय आङो मोनसे निउस नुदों, मा निउस? क'क्राझार साइ जायखौ बुङो जोङो स्पर्ट्सनि खेला गेलेग्राफोरनि ट्रेनिं सेन्टार होननानै जों बुंजायो साइखौ ना, मोनसे बे ट्रेनिं सेन्टार होननानै बुंब्लाबो जायो। मानो होनोब्ला जाय गथ'फोरा गामिनि गथ'फोरा सायख'जानानै डिस्ट्रिक्टआव स्टेटआव सायख'जानानै मा जायो, सोरबा मोजां गेलेगिरि गथ'फोरा सायाव सिलेक्सन जायो। बेनिफ्राय सायाव सिलेक्सन जानाय माने मा? सायाव मोजां जोङो सोलोंथाइ मोननो हायो मोनफ्रोमबो खेलानि बागै। बेनिखायनो साइखौ जोङो मोनसे ट्रेनिं सेन्टार होननानैबो बुंजायो स्पर्ट्स। दिनै क'क्राझार सायाव फुटबलार बोखार जानो थांगासिनो दङ होननानै बुङोब्ला बोरै जागोन? दिनै मानि थाखाय आं बारा बुंनो सानाखै, बुंनो गोनांब्ला कुइसन खालामनो गोनांब्लाथ' गोबां। मानि थाखाय? जाय मा साइ होनदोंना, ट्रेनिं स्कुल, खेला गेलेग्राफोरनि ट्रेनिं स्कुल। दिनै बे ट्रेनिं स्कुलाव जोंनि क'क्राझारनियाव मानि थाखाय बोखार जानो गोनां? सोंनो गोनांब्ला गोबां सोंनो हायो, मानि थाखाय, मा प्रब्लेम? जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरनाव जों कुइसन खालामनो हायो, मानि थाखाय मायबा मानि थाखाय बेफोरबायदि बोखार जानो नागिरदो, मानो? बेफोरबायदि जों सोंनो हायो। आं बेनि बागै बारा बुंथ'ला, नाथाय आङो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि प्रमद बर' सारखौ माखासे जोङो रिकुवेस्ट खालामगोन मागोन, बेफोरबायदि आं भिडिअ नुनो मोनदों। आसरित जादों आङो बेनिफ्राय, मानि थाखाय बेफोरबायदि खालामजानो गोनां? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बेनिफ्राय आंनो बावखुंग्रिनि बेखौनो नांगौ कमेन्ट बक्सआव, बावखुंग्रि हाजोनि। आं बावखुंग्रि हाजोआव खेबब्रै थांबाय। बे बाराव रक राइडारसो सानदों आङो, बिराद मोजां साइकेला बे। खेबब्रै थांनायाव आं मा नुबोखो आं गोबां बुंगासिनो दङ लाइफआवबो। आं सोरखौबा बावखुंग्रि हाजोनि बे सेराव थानाय खुंगिरिफोरखौ आं जेबो बुंनो साना, बिसोर जियानो खुङा मानो नंना नङा, नाथाय जोंनि गामिफोरनि थांनाय गथ'फोरासो मोजां जानांगौ। बेवहाय आं खेबब्रै थांनायाव ओरैबायदि नुबाय, आलाय सिलाय लोंनानै लामा सेराव गोलैना थायो, बिराद बोरैबा नुयो। बेनिफ्राय सेंग्राफोर गारि टाटा मबाइलफोराव फैनानै मा लोगो लोंनानै बुलायनानै, ओमफ्राय लोगो हमथालायनानै आरो बे गारि गंसेयावनो थांफिननाय। फेनायनि उनाव मानसिया मा नंगौना नङा? जेबो हुस थाया। सेंग्रा गथ'खौ आं बुलायनानै थैला लालि जानाय नुबाय। बेनिफ्राय लामा ससेयाव मोनैयावनो फुङाव सोरबा कारजों खुन्दायनानै गोलैना थानायबो नुबाय आङो बावखुंग्रि हाजोआव। फुङावनो खेबब्रै जाबाय आं थांनाया। बेनिफ्राय सानसेखालि सासे बिमाया गथ' खोमानानै लानानै गाबनानै आलाय सिलाय नागिरनाय बिब्दिबो नुबाय आं। बायदिसिना नुनो मोनो बेवहाय। आं सानो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, बे बाराव बावखुंग्रि हाजोआव बाय जोंनि बर' हारिनि कालसार होनना बुङो लोंनाय जानायफोरखौ, नंगौना नङा? बे बर' हारिनि कालसारानो जाथो, कालसारानो बे बर' हारिनि जेबो नङा। नाथाय बे बाराव एसे खम जानायनि चान्स दंना गैया? बेफोरबायदि लोंनाय जानाय पार्टि, माने मन्दिरनि मुङाव, मोनसे मन्दिरसो नालाय खम जाथारनांगौबो बुङा आङो, बुंनो गोनां जेबो गैया। नाथाय इसेबाबो माने खम जानायनि चान्स दंना गैया बावखुंग्रि हाजोआव पार्टि बा जुमाय सेरेबा, माने मन्दिर हिसाबै? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। रक राइडार बे साइकेला गाज्रि नङा, गोजौआव दावखोनायाव मोजां, दावखोनायाव जोबोर मोजां। बेनिफ्राय बेनिख्रुइ एसे दामिकसिन नांबावगौ आंनो। नेक्स्ट आङो बेनिसाय एसे दामिकसिन लाबावो, माने स्पिडखौ आंनो नांबावगौ। बे रक राइडारनियाबो बेनियाबो स्पिडा मोजाङानो, बे 19,000नि बे 19,000नि बे।
बेनिफ्राय आंनो एबार आङो 20 नि सायाव थांगोन आं इसे स्पिड नांबावगौ खारनायालाय जोंनि जेन साइकेल बांसिन खारगोन थेवब्लाबो मा जेन साइकेलाव मेङो बेयाव बारा मेङा एसे माबा दं आरोना फाराग दङ जेन साइकेलाव बांसिन गानानै खारहोनो हायो आरोना नाथाय बेवहाय मा गोजान लामा थांनो हानाय मोनसे माबा दं आरो बेवहाय थांबाय थानो हायो माने गोजान लामा जेबो खस्थ' मोना बे गोजौ दावखोनो मोजां खस्थ' जाया दावखोनायफोराव गियार चेन्ज खालामबानो आरामसे लासै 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 दावखोलांबाय थानो हायो गोजौआवसो बांसिन मोजां मोनदों आं दा बे साइकेलखौ नाथाय बेनिफ्राय एसे दामिसिन लानानै सालायनांगोन बे बाराव रक राइडार प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर बैसागोआबो मोनफैबाय गाजा गोमजा ना जोबोर बिजिमोन आं भिडिअखौनो खालामनो मोनाखै भिडिअ बानायगोन एबाराव नोंसोर आंनो खोन्थाहरदो बावखुंग्रि मोनहैनो थाखाय रेडि क'क्राझारसिम दैखांना लांगोन गारियाव बेखौ क'क्राझारसिम दैखांना लाना थांना क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट बावखुंग्रिसिम रक राइडारजों मारिनोसै मानो होनबा ट्राफिकआवबो टेनसन गैया जों लामा लामा जामावबो हाबखन होलांगोन रक राइडारजों आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द